जे आंनि मावनायनि सम आरो थासारि। दिपेन बर' बिथाङा एबसुनि प्रेसिडेन्ट महरै थागोना थाला मोनसे गेदेर सोंलु बयनावबो दंमोन। दिनै स्वयं बिथां सारा डायनामिक लिडार सासे बिथाङाबो फोरमायदों। नैबे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना मोनलांनो हागोन साफ्रोमबो बर'फोरनि थाखाय दुलाराय बर'। मानो होनोब्ला एबसुआ मोनसे जाथिनि सिनस्रि होननानै जों गोदोनिफ्राय मानिबोदों बयबो। दिनै बे बुब्लियावहाय दिपेन बर' बिथाङा गावनो स्वयं गावनि बैसोखौ लानानैबो फोरमायफैदों। नोंथांमोननो नैबे खौरांखौ फोसावनो आखायाव लादों दायो। साफ्रोमबो नाय आरो शेयार खालाम। आरो बेनि सायाव नोंथाङा मा बिबुंथि होनो सानो? बिबुंथि होनो हागोन कमेन्टनि थ्रुयै। मानो होनोब्ला गोबांथार लिडार ओरैबायदिफोरबो दङ नायो भिडिअखौ कमेन्ट चेक खालामो जे सोर सोरखौ मा बुंदों, माब्रै माने पाब्लिकनि रिएक्सना होननानै बाथ्राया बेनो सरसा सोलिबाय थादों। थारैनो नोंथाङा जिराय थारमारसिगोन नामा? थांनाय समाव दा प्राय आराय मास जाबाय जोंनि 13, 14, 15, 16 दतमा जुथुमामोन। आरो बे खोथाखौ आं एसे बुंफिननो नागिरो जे 27 एप्रिलाव जोङो मोनसे दिन तारिख खालामदोंमोन, खिन्थु 1 मेआव हरखाबै जोङो दाबिनाय बायदियै गोदान दिल्लीनि कैलाश कल'नियाव बड'फानि मुसुखा बेखेवनाय, लामा बेखेवनाय बे हाबाफारियाव जिहेतु नखर मन्थ्रि, हादोरनि नखर मन्थ्रिया बाहागो लादों। आरो बे हाबाफारियाव बाहागो बयबो लानायनि थाखाय जोङो जोंनि जि 27 एप्रिलनि जि जुथुम माने बे थान्दै जुथुमखौ जोङो फावसायदोंमोन। आरो बे बिथिङाव आङो नखर मन्थ्रि बिथांखौ धन्यबाद होगोन, आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ धन्यबाद होगोन, भारत सरकारखौ धन्यबाद होदों जे मोनसे महान आरो गिदिर खामानि बिथांमोना जोंनि दाबि बायदि एबसुनि दाबि बायदि मावनानै होबाय। गुबुन मोनसेया जाहैबाय 12 मे तारिखआव जों आरो फिन मोनसे दिन खालामदोंमोन। नाथाय हरखाबनो भारत पाकिस्तान जि जुद्धनि जि थासारि आरो पेहेलगाम कान्दनि उनाव भारत पाकिस्तान जि वार, बे वारा सानब्रैनि थाखाय सोलिदोंमोन। उनाव सिज फायार जाबाय। बेनि थाखाय जोङो दोनथ'नो गोनां जादों। दिनै जों फिन खेबसे लाफिनबाय। आरो बे बुब्लियाव नोंथांमोना जेखौ सोंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिरनि टार्मा 2 बोसोर, 2 बोसोरनि उनाव जोङो गोदान कमिटि दायो। आरो आङो थांनाय समाव डेलिगेट हाउस एबसुनि गासै जोंनि बिबानगिरिफोरनिसिम मोनसे प्रस्ताब, मोनसे प्रप'जेल लाखिदोंमोन जे आंनि मावनायनि सम आरो थासारि माने गोलाव समनि मोनसे थासारि आरो लोगोसे बैसोनि थासारि, आंनि गोसो आरो आंनि इस्साखौ आङो हाउसआव फोरमायदों बा जोंनि बिबानगिरिफोरनो फोरमायदों। दा बे बयबो मोनसे मोनसे सम थायो। आल्टिमेटलि दिनैनि जि डेलिगेट सिटिं, जे थान्दै मेला फाइनाल डिसिसनखौ लागोन। आरो बे थान्दै मेला माने बे हाउसआ हाइस्ट फराम। थान्दै मेला जि थांखि आजावगोन आरो बिथांमोना जि फाइनाल डिसिसनखौ लागोन बेनो फाइनाल जागोन। थान्दै मेलनि सायाव रावबो गोजौआव नङा। आं दहायनो बुंदों जे जोङो माहारिनि थाखाय आफाद, आफादनि थाखायसो जों 3 नम्बराव आरो माहारिनि थाखाय आफाद दादों। आफादनि आदर्श आरो प्रिन्सिपलखौ लानानै जों हाबा मावदों। बे आफादनि टार्मा 2 बोसोर आरो बिनि उनाव थान्दै मेला जिल्ला, आन्सलिक आरो मिरु बे फाइनाल डिसिसन होनानै बिबानगिरिफोरखौ सायख'यो। थान्दै मेलाव जि डिसिसन जागोन आं बेखौनो गनायना लागोन। आंनि गोसोनि खोथाखौ आं फोरमायबाय आरो आङो थान्दै मेलनि खाथियाव आंनि गासै प्रप'जेलखौ आङो हगारबाय। बिथांमोना जि डिसिसन होयो बिनि सायाव बिबेसना जागोन आरो फाइनाल जि रिजाल्टआ फैगोन। गोजोन्थों। जुदि दोनफिनोबा नोंथाङा थागोन ना थाया? थान्दै मेला मा डिसिसन लायो बेखौ नायग्रोनोसै लेट्स सी। आरो बिनि उनाव आङो 1 बाजिनि सिगां जोङो गासै हाबाफारिखौ फोजोबनो सानदों आरो बिनि उनाव माखासे सावरायनाय हाबाफारि जागोन लान्चनि उनाव। 1 बाजिनि सिगां फिन खेबसेबाव थान्दै मेलनि फाइनाल डिसिसना फैयोब्ला नोंथांमोननि मेडियायाव फैनानै आङो खोथाखौ लाखिफिनगोन। गोजोन्थों।